गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। गोजाम बर' सावथुन हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ निउब' एपआव रिलिज खालामबाय। जायफोर नायनो गोसो बिथांमोना निउब' एपखौ डाउनलड खालामना साबस्क्रिपसन खालामना अनलाइन पे खालामना नायनो हासिगोन। मख'नो गोनांदि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बिथोनगिरि जोंदाव बड'सानि 1995 मायथाइयावनो दिहुननाय गोजाम बर' सावथुन हाग्रामायाव जिनाहारि सावथुना माहारि बान्था एबा रजत कमला बान्था मोननो हादोंमोन। बेसेबा बोसोर गोमाना थानायनि उनावसो बे सावथुनखौ मोनफिननो हायो। इउक्रेनाव रुसियानि गिलु-बालु दावहा। रुसियानि गोहोगोरा सान्थ्रिफ्रा इउक्रेननि राजधानि कियेभखौ दखल खालामनो आवगायलांबाय। रोजा रोजा रासियान सान्थ्रिफोरनि गुलि बारुद बम आरो अख्रां हामलाजों इउक्रेन हादरा जेरैबो सोरलां बोरलां जाबाय। जायखिजाया थासारियावनो रुसनि आर्मिफ्रा कियेभखौ दखल खालामनो हासिगौ। रुसनि सान्थ्रिफोरखौ होबथानो बुहुमनि गोहोगोरा हादर जार्मानिया बे समाव इउक्रेन हादरनो हेफाजाब हरदों। खौरांनि बायदिब्ला जार्मानिया रुसियाजों दावहा नांनो थाखाय 500 मिसाइल, 1000 टेंक आरो बेलजियाम हादरा 2000 मेसिन गान हरनायनि खौरां मोन्दों। लोगोसे नेट'आबो हेफाजाब हरदों। इउक्रेनाव सोरगिदिं दावहानि तालिम। ब्लाव ब्लाव जोंदों अर। सुग्लायहोनो मुलुगनि दरसेबो गैया हादर। लामा नायदों भारतनि सायाव गोजोन लाबोनो मुलुगनि हादरफ्रा। दिनै गरेस्वरनि सानजा बोरालि सोलोंसालिनि रुपाथि मायथाइ फालिथायजों लोगोसे बाथौ आफादनि गा-20थि बोसोरारि जथुम्मानि खुंथाय हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लादों। बिथाङा बे जथुम्माव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो। लोगोसेनो बिथाङा दिनै हुग्राजुलियाव एबसुनि 49थि थान्दै जख'न्थायजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि आगु सनाथि मायथाइ फालिथायनि मेलावबो नुजाथिबावो। गुबुन मोनसे खौराङाव दङ चिरां जिल्लानि बिजनि दख्रा एबसुनि सिङाव थानाय अक्सिगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो खुंफुंदों। अक्सिगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै अक्सिगुरि दालाय एबसुआ जायफोर बर' फिसाफ्रा आलादा रायजो बडलेण्ड सोरजिनो थांनायाव बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु हारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननो थांनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ मान होनानै बिबार बावनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि महरै बिबार बावजेनो मोनसे समनि अक्सिगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां सन्जिब नार्जारिया। आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेना इउक्रेन हादरखौ गाग्लोबनाय रुस हादरखौ हुमखि होदों। बुहुमनि गोहोगोरा हादर आमेरिकाया रुसियानि हेंथायै रांखान्थियारि होबथानाय आदब सोलो कौशल जा बेबस्था लानांगौ गासिखौ लाबाय होनना बाइडेना बुंदों। आरो बेनि गेजेरावनो जुदिय' रुसआ खर' गंग्लायना इउक्रेन गाग्लोबनाय दावहाखौ दोनथ'आ अब्ला आमेरिकाया रुसियानि सायाव गेदेर हामला खालामगोन आरो थामथि बुहुम दावहा जागोन होनना मेगन गोजा खिन्थिदों। दा गुबै बाथ्राया जाबाय आमेरिकानि बे धमखिखौ रुस हादरा गनायगोन ना गनाया बे मोनसे गेदेर सोंलु। मानोना दासिमबो रुस हादरा इउक्रेननि सायाव दावहा होगासिनो दङ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मन की बातआव आसाम आरो बिटिआरनि खुंथाय सोहोर क'क्राझार जिल्लानि गोदान फ्लाइअभाराव मर्निं वाक खालामग्रा सैमा आथिं हानजाया 3 किल'मिटार सिबस्रांनाय हाबाफारिखौ जोबोद साबायखर बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।